बे इउ पिपल सरकारनि मानसिफोरा बेयाव मोनसे बिराद जोंनि गेजेराव गोरोबलायनाय गैयै मोनसे जोंनि गेजेराव सृष्टि लाबोबाय। जोङो दिनै बे मिडियानि गेजेरजों नोंथांमोना नुबाय जोंनि गामिया गासैबो लोब लोब फैजोबबाय। सासे सानै दङमोनब्लाबो दिनै बे मिडियानि सिगाङाव नोंथांमोना जइन जानायखौ नुनो मोनदों। आरो बेखौनो बुजायो जे माने गासैबो मानसिफोरा बिपिएफआव भट होनानै रिहन दैमारिखौ देरहाहोगोन। आरो बेनिफ्राय जोङो बेखौनो हास्थायदों जिहेतु जोंनि बे हानि अबस्थाया जोंहा पिजिआर अबस्थायाव दोङो। आरो बे पिजिआरनिफ्राय जोङो पाट्टा मोननांगौ। जों बेखौ 1 नम्बराव जोंहा जिहेतु हाग्रामा बिथाङा जोंनो प्रतिश्रुति होदों जों बेखौ नेनानै थासिगोन। जेब्ला सरकार फैगोन जोंनि हा हुनि खामानिखौ जाथि जनगस्थ' मोखां नायालागासिनो एखेलगे जों जेरै हान्थि भाबै जोङो थादों बेबायदि मावना होगोन होननानै जोङो हास्थायदों। नाथाय आं मोनसे खौरां बे मिडियानि गेजेरजों बेखौनो बुंनो इच्ছা खालामदों। थांनाय बार नैबे 5 बोसोराव जिथु इउ पिपलआ खामानि मावदों बे हानि फरेस्ट लेन्डखौ पिजिआरखौ खास लेन्ड खालामनानै जोंनो पाट्टा होनांगौ। नाथाय बिथांमोना मा खालामखो फरेस्ट लेन्ड टाइटेलसो जोंनो होबाय। दा बे फरेस्ट लेन्ड टाइटेल होनायाव जोंहा मोनसे गोजोननाय गैया। बिनि थाखाय जोङो फैबाय थानाय सरकारा जाहाथे बे खामानिखौ जोंनो स्पस्त'है मियादि पाट्टा खालामनानै होनो हानाय जाहाथे मावो। आरो बेनिफ्राय बे इउ पिपल सरकारनि मानसिफोरा बेयाव मोनसे बिराद जोंनि गेजेराव मा होनगोन बेखौ गोरोबलायनाय गैयै मोनसे जोंनि गेजेराव सृष्टि लाबोबाय। मानोना जों गामियाव थानाया एखेबारे नांजाबनानै बेयावनो सावताल बेयावनो बर' बेयावनो सावताल बेयावनो बर' लारि लारि जोंनि हा हुआफ्रा सावतालफोरजों लोगोसे। नाथाय मा खालामखो बिथांमोना सावतालफोरनिखौ मावालाखासेनो माथ्र जोंनि बर'फोरनिखौल' मावना होबाय। जोंहा बेयाव एसे दायो सिंहाय सावताल बर' एसे माने फोथायलायनो हायै बेबायदि परिबेखौ बे इउ पिपल सरकारा जोंनि नैबे एफआरसि खामानिनि गेजेरजों जोंनि गामियाव सोना गालांबाय। बेखौ जों गोजोननाय मोनाखै।